गारियानो फैया दा गारियानो फैया 18 बोसोर सालायबायनो 5 बोसोर सालायबायनो TMC जिंदाबाद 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 TMC जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद जिंदाबाद दा दिनैनि समाव 90 बोसोर जानाय बर' बिमाया नोंजों जयेन जादों दा बिनि सायाव मा बुंगोन प्रथम आङो देरहालांनाय लोगो लोगो सासे बिमाखौ सनमान होफैग्रोनांगौआ बे आंनि मावनो गोनांथार खामानि होननानै आं बेखौ बुंगोन देरहालांखाङोबा आङो आशीर्बाद लानो फैगोन तखन बेजों समान बैसोनि बिमानिफ्राय आं आशीर्बादखौ आरो मोनहैगोन ना मोनहैया दा बे बिमानिफ्राय आशीर्बादखौ आं दिनै गिबि खेब मोनदोंबा बिनि आखाइनि आशीर्बादानो आंनिफ्राय आंनि थांखिया जाफुंहैगोन आरो रिजाल्ट मोननाय लोगो लोगोनो आं बे गामियाव गिबि खेब खारबोगोन TMC जिंदाबाद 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 ममता बनर्जी जिंदाबाद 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 ममता बनर्जी जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 लाइफुं नार्जारी जिंदाबाद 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 लाइफुं नार्जारी जिंदाबाद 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 सामसुं नार्जारी जिंदाबाद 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 TMC जिकिबो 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 TMC जिकिबो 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 बेयावनो आं खुलुमगोरदों दा जे टिपकाइ अग्निजरा गामियाव जेसेबांनाखि आइजो आरो बिदा फंबाय फिसाफ्रा जयेन जादों आंनि गोसोनिफ्राय एखेबारे दैदोबाद होयो मानो होनोब्ला आं बे ओनसोलाव फैनो ओंखारबोबाय थानायनिफ्रायनो गोबां आइजोफोर आरो गोबां बिदा फंबाय फिसाफ्राबो रेडि जानानै दङमोन आरो जयनिं जागोनखौ आङो आसा खालामाखैमोन खिन्थु आंखौ अननाय मोजां मोननायजोंनो जेरावहाय बिब' बिनानाव बा फिसाबाव दंबा आंबो दं होननानै नैबे बिमाया गिबि खेब ओंखारबोदों सापर्टआव आं दं होननानै लगे लगे बे बिमाजों लोगोसे गोबां आइजो बिब' बिनानावफ्रा दोबैहाय रेडि जाफैदों आरो अनजाथाव फिसाफ्राबो आंबो दं होननानै बयबो सापर्ट होदों आरो जयनिं जादों दा दिनैनि समाव 90 बोसोर जानाय बर' बिमाया नोंजों जयेन जादों दा बिनि सायाव मा बुंगोन प्रथम आङो देरहालांनाय लोगो लोगो सासे बिमाखौ सनमान होफैग्रोनांगौआ बे आंनि मावनो गोनांथार खामानि होननानै आं बेखौ बुंगोन देरहालांखाङोबा आङो आशीर्बाद लानो फैगोन तखन बेजों समान बैसोनि बिमानिफ्राय आं आशीर्बादखौ आरो मोनहैगोन ना मोनहैया दा बे बिमानिफ्राय आशीर्बादखौ आं दिनै गिबि खेब मोनदोंबा बिनि आखाइनि आशीर्बादानो आंनिफ्राय आंनि थांखिया जाफुंहैगोन आरो रिजाल्ट मोननाय लोगो लोगोनो आं बे गामियाव गिबि खेब खारबोगोन दा बर'नि मैखोम BPF आरो UPPL थासेयाव दिनै 90 बोसोर बैसो जानाया नोंजों जयेन जादों बिनि सायाव नों गोसोआव माबायदि सानना लादों आं बुहुद मानि गोजोननाय मोन्दों जे सासे बिमाया गथ'खौ जोनोम होखाङोबा गोबां सिन्था थायो थिग बेबायदिनो जोंनि बे 90 बोसोरनि सासे बिमाया गोबाव संसार जाबोनायनि गेजेरजों नुनो मोन्दों ओनसोलनि थासारिया मा कन्डिसनाव दङ गोबां मानि राजनितिक टिम दङ आरो गोबां MLA माबाया थांदों दा बेनि गेजेरजों जुग जुगनिफ्राय संसार जाबोनाय सासे बिमाया गोसोआव नांदों जेरै दालांफ्रा क्लियार नङा क'क्राझाराव थांनो बारलांनो हस्पिटालाव थांनो क'क्राझार मेडिकेल कलेज बा क'क्राझार सिभिल हस्पिटालाव थांनांगौब्ला लामाया बेसेबांबा गोजानजों गिदिंनाङो ओरैदि दालाङा मोजां जायोबा बेजोंनो सर्टकाट जायो औवा दालां आरो दैज्लां बोथोरावबो थागोन ना थाया नावजोंसो बारलांनांगौ बेबायदि अबस्थाखौ बे बिमाया मोनबोदों आरो बे बिमानिफ्रायनो जोनोम जानाय गोबां फिसा बिदा फंबायनि फिसौ फिथाइ दंबावो होमबा बे कन्डिसनाव दिनैसिमबो बिदि थासारियाव दङब्ला दिनै बे बिमाया दुखु मोननानै दिनै फुदखि ओंखारबोदों सासे आइजो सासे फिसानि बिफद जादोंबा आंबो दं होननानै ओंखारबोदों लोगोसे गोबां दोबै जोंनि बर' आइजो बिब' बिनानावफ्रा आरो बिदा फंबाय फिसाफ्रा सापर्ट होनो रेडि जानानै ओंखारबोदों आरो दिनैनि समाव मेडामनि जयनिंआव हिन्जाव मानसियानो बांसिन बर' बिमाफ्रा ज' जानांगौ बा खौसे जानांगौ होननानै दिनैनि समाव साननानै लायोना आं बेखौनो खावलायगोन बेलेग मिटारखौ आं बुंनो साना खिन्थु MLAनि बिथिङाव जों साफ्रोमबो खौसेनो जानांगोन जोंनि मोनथाय अधिकारखौ जों जोंनि आखायावनो लानांगोन मोनखानाय मोनथायखौ सोरनिबा आखायाव होनोबो हाया मोनखानाय अधिकार फिसाफोरनि माने थोजासे नंखाया जोंनि फिसाफोरनि थाखायनो बेबायदि सिटखौ जों सोरजोंबाबो राननो हाया आरो बेखौ माब्लाबाबो राननो होनाय नङा बेनिखायनो गोथौ थांखि लानानै जोंनि मोनखानाय अधिकारनि बिखयै जाहाथे गोजौआव सोरबाया दस्रा खामानि मावहैनो हाया बेखौ नोजोर बोनानै हमथाफिननो थाखाय काफोरदाना बयबो दोबै सापर्ट होयो
TMC जिंदाबाद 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 TMC जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 TMC जिंदाबाद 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 TMC जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 उदांस्रि नार्जारी जिंदाबाद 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 नांगौ बेखौ आं एसे क्लियार बुंनो सानदों मानो होनबा जोंनि मानसिया एसे दखमख जानानै दं एबाराव बबेया मोजां बबेया गाज्रि दासिमबो बासिनो हायाखै नङा होमबा मानो होननानै बुङोबा जोङो पार्टिखौ एसेबाबो बखिनांगोन नङा होमबा गाज्रि मोननो नाङा दै दा जोंनि बेयाव रायजो राजाफ्रा गोनो गोथोआव दङ जे नांगालनो बर होनांगौ ना ट्रेक्टरनो बर होनांगौ ना गोदान पार्टि नैबे जराफुरनो होनांगौ नङा होमबा खिन्थु जोङो मोनथामबो साथामबो खिन्थु बर'नि केन्डिडेट नङा होमबा साथामबो बर'निनो केन्डिडेट खिन्थु बाहाय माखासे बिभाजन दं जे नांगालनो होनाय लोगो लोगो नोंथांमोना सोरनो होनाय जाखो सोरनो होनाय जाखो पार्टियाथ' बिफेर हाग्रामा सारनि थिगैनो दं पार्टिया जुदि थिगैनो दङबा बे सासे बङाइगावनि सासे बेवहाय लाबोनानै बिदेसि मानसिनो बर होनाया माबा मोनसे थिग जादों नामा दे थिग जादों हाग्रामा सारखौ ओरैबायदि प्रेसार खालामनानै हेमन्त बिश्व शर्मानि साजों दिनै रिपुन रायनो बेनो टिकेट होदों बे राजबंसि मानसि दै बङाइगावनि नोंथांमोना नाय मबाइलाव हाग्रामा महिलारिखौ बेसेबां गाज्रि गाज्रि रायदोंमोन जे बेसेबां गाज्रि गाज्रि रायदोंमोन मबाइलाव नाय दिनै बे हाग्रामानिफ्राय माबोरै टिकेट लाखो बा बे जोंखौ गासिबो बुथारफैनायनि पुलिस नंगौना नङा जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय एखेबारे गाज्रि गाज्रि रायबाय आरो रफिकुल बे मुस्लिम माबाखौ लिडारखौ बुथारदों मादों होननानै गाज्रि गाज्रि रायबाय नाम सुबाय बे दिनै बर'नि भट लानानै मानो बियो देरहाफैनो सानदों देरहाबाथ' आरो गाज्रि मावबावगोन बियो सिंजों सिं बेखौ बिजनसो सोना हरदों नङा होमबा दा नांगाल मालाय मा जानो बेलाय बेनो मानो बर' होनो जोंलाय जोंहा बर'निनो केन्डिडेट दङ नङा होमबा दिनै बियो बिजेपिजों सालायजानानै बिजेपिनिफ्राय बेखौ प्रेसार होनानैसो टिकेट होदों बुजिबाय दा थाखा फैसाजों मानसिया मालाबाबो थांनानै थानो हाया दिनै 100-200 लागोन 100-200 होलांगोन गाबोननो ना बेदर जानानै जोबगोन खिन्थु जों जुगे जुगे जाथिखौ फाननाय जाखोना जादिया मा जोंनि बिदा फंबाय बर' फिसाफ्रा हाजार हाजार आन्दलन खालामबोनानै जों दिनै मुथासे बिटिआर मोनबाय बिटिसि मोनबाय दिनै जोङो मालायनोसो जोङो आराम बर होनानै देरहाहरबाय मा जुक्ति जाखो बेलाय बिजेपिजों एलायन्स जादों होननानै जोङो गासिबो फानजोबसै नामा थाखा फैसाजों फानजोबसै नामा जोङो मानो मोनबा 6 गाहाम होनांगौ जाखो बिजेपिनिलाय बिजेपिया मा मावदों जोंलाय जों थाखा फैसाजों थांनानै थागोन नामा दरखार गैया गभर्नमेन्ट दाबानो थाखाया ओरैनो फैखायो दा बेफोरबायदिखौ नायनानै दिनै 4 सिट अलरेडि हगारखाबाय बुजिबाय दा दस्रायाव आरो बेबायदिनो सिं सिं दस्रा जायगायावबो आरो 2-3 लाबावबाय होमबा 15थायाव बेसेबां सिट थायो बेसेबां सिट थायो 8था सिट थाबाय बर'नाव 8था सिटआव बाहाय इउपिपिएलबो दं बिपिएफबो दं नङा होमबा
होमबा रानब्ला बेसेबां थाखो मोनब्रै मोनबाय होमबा बिजेपिया बांसिन मोनखोना मोनदिया होमबा जोंनि रायजो बिनाय रायजोआव जों मारै थांनानै थागोन बेहायलाय मा मोनगोन सासे मिनिस्टार मोनगोन नोंसोर साब्रैल'सो एमएलए देरहादों नोंसिनो सासेल'सो मिनिस्टार होगोन जों आरो बिटिसिनि बायद' बिजेपि 6था देरहादों दायोबोथ' आरो मिनिस्टार होनांगोन नै मिनिस्टारखौबो सेनानै जाजोबजानोसै आरो 28टा सिट मोनसेयाव बे नांगाला मानो बिजेपिखौ खुलुमहैखो गाव हारसिं गभर्नमेन्ट दानो हायामोन दा जाहोननि फलाव जोंनि बर' जेसेबांनि समाजफोर गाज्रि मोनदों आगोलाव भट होदोंमोन नांगालनो गाव हारसिं गभर्नमेन्ट दाथों होननानै दिनै मानो बिजेपिखौ लोगो हमहैखो इउपिपिएलखौ रायदोंमोन बिजेपिजों नोंसोर मानो गभर्नमेन्ट दादों होननानै दिनै मानो जोख्लायनानै गाव मानो आखाइ हमहैखो ना मा होनो बिदा फंबाय इउपिपिएल बिपिएफ सरकार दानो कि मा उसुबिदा दंमोन बेहाय दिनै मानो मालाय नोंसोर गासिबो आन्दलन खालामनानै जाहोजोबसै नामा बाय आं बेखायनो होनदों दिनै प्रतिभा बायद'आबो जेबो सक्तियानो गैया जेबो सक्तियानो गैया बे एसेम्बलियाव थांनानै आवाज होनो हानाय बेहा जेबो सक्ति गैया आरो जेसेबां जोंनि माने बिदा फंबाय सारेन्डार सेंग्राफोर दं बिनि रिहेबिलिटेसननि बेबस्था बेखौ मालाबाबो बे आवाज होनाय नङा मालाबाबो आवाज होनाय नङा आरो दिनै राजीब बांगालखौ होनदों राजीब बांगाला बिजेपिखा नोंथांमोनहा मिथिना मिथिया नांगालनिफ्राय देरनानै बिजेपियाव थांबाय बे बिजेपियाव टिकेट मोननायखाय ओरै बिपिएफआव ज्राव फैबाय बिपिएफआव ज्राव फैनानै निटदले गेलेबाय हेमन्त बिश्व शर्मा सारा माबाया सालजों बियो निटदले गेलेहोबाय निटदले गेलेहोनानै आरो बर'नि भट मोनबानो बियो देरहागोन होननानै आरो बिजानो सोना होबावबाय होमबा बेबायदि मानसिखौनो जों बर'यै नोंथांमोननि बे हाग्रा ओनसोलाव दिनै मोनसेबो डेभेलप गैया गारियानो फैया दा गारियानो फैया 18 बोसोर सालायबायनो 5 बोसोर सालायबायनो मानो लामा दोंसेखौनो मानो बानायनो हादिया मानो बानायनो हादिया गाव सासे क्रर एखेबारे सम्पतियानो जायगा गैला दोननो जायगा गैला दिनै बिजेपिजों बायै थाखा थुसु लाजोब्बाय होमबा माबोरै जागोन जों बर' जाथियालाय माबोरै थांनानै थागोन दा बेफोरबायदिखौ जोङो सिन्था खालामदों जे बे समस्यायाव जोंनि बर'आनो देरहाथों बर' माहारियानो देरहाथों बर' माने महिलाफोरनिफ्राय देरहाथों बर' माने जोंनि महिलाफ्रा जौगाखांथों होननानै जोङो ममता दिदिनाव स्टार टिकेट बिनानै जोङो नैबे उदांस्रि नार्जारिनो जों टिकेट होफैदों मानो होफैदों जोंनि माने आइ आफा जोंनि आइजो माहारिफ्रा दिनै जेबो डेभेलप गैया एसे एनै जोंनि हौवा मानसिफ्रा एसे एनै थाखा खामायनो हागौ खिन्थु आइजो माहारिनि थाखाय ना इन्डास्ट्रि ना वेडिं ना माबा सेन्टार ना माबा ट्रेनिं सेन्टार दं नामा नोंथांनि सिङाव जेबो गैया बे एसे दखरसे हायाव माइ गायनानै जा मोनजायो एसे एनै सि दानानै दाउ फिसिना मोनजायो बेखिनिल' जेबो गैया दिनै 20-25 सरकार दाब्लाबो दा बै ट्राइबेल एरिया जे जोंनि बे हाग्रा ओनसोलाव नुहुरदों ममता दिदिया नुहुरदों जे बे जायगाया दाबो जेबो डेभेलप खालामनो हाया दिनै बिजेपिनि नासयनायाव बर'फ्रा जेबो डेभेलप खालामनो हाया माइनरिटिफ्रा जेबो डेभेलप खालामनो हाया आं जुदि बाव हाबफैनो हायोब्ला बे ओनसोलखौ आं मा रोखोम डेभेलप खालामगोन मा रोखोम इन्डास्ट्रि लाबोगोन मा रोखोम महिलाफोरखौ डेभेलप खालामगोन माहे मा रोखोम रेसन होगोन बे बिथिंखौ नायनानै दिनै ममता दिदिया जोंनो नायल' जाल' बिटिसिआव महिला केन्डिडेट हरदों महिलाफोरनि जौगानाय माने इनकाम जेनेरेटिं स्किम बेफोरखौ हरनो हायो खोमा बे ओनसोलनि मानसिफ्रा आनडेभेलप जानानै दं दिनै गावजों गाव दानलाय सुलाय जागासिनो दं दिनै माने सानसे माइनरिटिजों जागोन गाबोन सावथालफोरजों जागोन गाबोन बर'फोरजों जागोन खालि नांलाय होबायल' थायो दा बेफोरबायदिखौ बन्द खालामनो थाखाय ममता दिदिया जोंनो टिकेट हरदों दा नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों एइबार नोंथांमोना माने नायल' जाल' सासेल' माने जोंनि महिला केन्डिडेटखौ देरहाहरोब्ला जेन बियो माबायाव एसेम्बलियाव आवाज खालामनो हायो आरो जों लिंक मोनो आरो डेभेलपमेन्टनि थाखाय जों खाबु मोनो बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय जे नोंथांमोना एबार भट होनानै नाय मावनो हायो ना हाया जुदि मावनो हायाबा आरो 5 बोसोर मरेथ' आरो भट जालायगोन नङा होमबा नोंथांमोना सोलाय नोंथांमोना भट दाहो दा बेखायनो आङो बे खनसेखौ खावलायनाय जाबाय जोङो एफाबां आरो माने रायलायनो समाय गैला बिराद बुरजा दंबावो 10थासो दंबावो मिटिं दंबावो गाबोनसिमल'सै मबाइलाइजआ जोङो दिनै बर' गामि ओंखारदों माने गाबोन जोङो मुस्लिम गामियाव ओंखारगोन बेबायदिनो गोबांथार एरियायाव जोङो नुदों मुस्लिमफ्राबो दोहौ फैजोबदों बर'फ्राबो दोहौ फैजोबदों एइबार टिएमसि पार्टिनि बे जोंनि जराफुलाव भट होनानै नोंथांमोना नाय जों माबायदि मावनो हाया जों सारा आसामाव 6टा केन्डिडेट होदों 6टा केन्डिडेटआव खमैनो जोङो 15टा देरहानायनि लामायाव दं आरो टिएमसि पार्टि सारा खुनु सरकार बानायनो हाया बेखौ जों नोंथांमोननो बुंनो हालांबाय एइबार टिएमसि पार्टि सारा खुनु सरकार दानो हाया दा बेखायनो नोंथांमोनाबो जोंनि डेभेलपमेन्टनि नामाव जोंनि रायजो राजानि नामाव गावजों गाव मिलायनाय शान्ति परिबेशनि नामाव नोंथांमोना अननानै बे खुनसेखौ भट होदो आरो भट होनानै जयजुक्त खालाम जों मावनो हायो हायानाय नोंथांमोननि मोखाङाव जों मावनानै दिन्थिगोन आरो जों जुदि मावनो हायाबा नोंथांमोना जोंखौ होख्रांहर बेखिनिखौ आं नोंथांमोननिसिम खावलायबाय आरो एइबार
आगामी नैबे 9 थारिखआव माने नोंथांमोननि मैल्यबान भटखौ होनानै ओरै सानाजासे एबार जोंनि महिला केन्डिडेट मोजां केन्डिडेट फैदों बेनो भट होनो थाखाय आरो खनसेबाव आं खावलायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। सारनिसिम रोजा साबायखर थाबाय मानोना नोंथांमोना मिथिबाय जोंनि बावखुंग्रि समष्टिनि 4 नाम्बार बेलट पेपाराव नायदो बयबो थनो सोलाबाय नामा नायबाय नोंथांमोना 4 नाम्बाराव जे थ' बेनिखायनो आङो दिनैनि हयथ' समा हयथ' खुब संखेब बेनिखायनो आङो बयखौबो आखाइ खबज'नानै नोंथांमोनखौ बे खेबसेखौ दिनै बे जोंनि सिंग्रि बिबार ना मा होनोथाय बे सिंग्रि बिबारावहाय खेबसेखौ नोंथांमोननि पबित्र आसिजों थुनानै जोंनि मेडामखौ देरहासार खालाम नोंथांमोना निस्सय जेरखम मेडामा होलांबाय ना आङो प्रतिश्रुति होलांबाय नोंथांमोना आं देरहानाय लोगो लोगो बे खामानिफोरखौ जाफुंसारहोगोन होननानै जोंनि मेडामा होनबाय बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोननि रायजो राजाफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बयबो जाहाथे बे खेबसेखौ 9 थारिखआवहाय जोंनि सिंग्रि बिबारावहाय होनानै जयजुक्त खालामदो बेखौ बुंनानै आङो बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।